गुबुन गुबुन बोसोरनि बायदि जोङो देग्लायबो जोंनि उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जाया प्राक बरदिन प्रि ख्रिस्टमास जों दिनै सेलेब्रेट खालामदों आरो जों बे बिपिएफ राजनिति हान्जा उदालगुरि जिल्ला कमिटिया बेखौ जों बोसोरफ्रोमबो खालामो। जोङो जायफ्रा ख्रिस्टान धोरोमनि बेक्तिफोर दं बिथांमोना गावसोरनि गेजेराव थाखा फैसा कालेक्सन खालामनानै बेबायदि मोनसे अनलायनायनि सिन हिसाबै मोनसे जानायनि बेबस्था खालामो प्रिति भुज जायखौ जों बुङो बेखौ बेबस्था जों खालामो आरो बेजोंनो लोगोसे जों मानो ख्रिस्टानफ्रा बरदिनखौ फालियो बे बाथ्राखौ बुंनो थाखाय जों आलासिबो लिंना लाबोयो। बे दिनै जोंहा जाना थांबाय आरो बिनि उनाव जों मागो दमासि जों बेखौबो जों खुङो। जोङो जायफोरा मागो दमासि खुङो बिथांमोननि जुगेदि जों उदालगुरि जिल्ला बिपिएफ राजनिति हान्जाया बेखौबो जों खुङो आरो जोङो बेबायदि खुंनायनि जुगेदि जोंनि गेजेराव गुबुन गुबुन जाथि धोरोमनि गेजेराव जों अनलायलायनायखौ जों लाबोयो आरो फैबाय थानाय जि बर'दिन आरो बोसोर गोदान बिनि मुङै जोंनि रायजोआव थानाय गासै सुबुंफोरनि थाखाय आङो गाहाम अनसायनायखौ बावहरदों। जिहेतु जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव सान्ति लाबोनो थाखाय फैदोंमोन, सान्ति खालामनो थाखाय फैदोंमोन। बे सान्तिया जेब्लायबो जोंनि गेजेराव थायो। गुबुन गुबुन जाथि धोरोमनि गेजेराव मोनसे खौसेथिया जाहाथे थायो आरो जोंनि ओनसोलखौ जों जौगाहोलांनो हायो आं बेखौ खावलायगोन। जोङो गावनि गेजेराव जुदि अनलायनाय गैयाब्ला जों मालाबाबो सान्तिखौ लाबोनो हाया। बेखायनो जोङो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै जोंनि गेजेराव अनलायनाय लाबोनो हायोब्ला जोंनि गेजेराव निस्सय सान्तिया फैगोन आरो बिपिएफ राजनिति हान्जाया जेब्लानिफ्राय दाजादों बे दाजाजेननायनिफ्राय जोंनियाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी आरो धोरोमनि मानसिफोर दं आरो बे जोंनि बे बिपिएफ राजनिति हान्जानि बे मोनसे मा होनना बुंगोन बेखौ निति आरो आदर्श आरो बे निति आरो आदर्शखौ लानानै जों आवगायगासिनो दं। बेखायनो जोङो दासिमबो जोङो खौसेयै थानो हादों, आवगायगासिनो दं। जोङो जुदिब्लाबो थांनाय बिसायख'थियाव जोङो बिटिसिआव सरकार दानो हायासै। जोङो सिंगेल गिदिरसिन पार्टि जों लाबोनो हादोंमोन, अब्लाबो सरकारा जोंखौ जोंनि बिटिसि सरकार दानो होआखिसै। जोङो गेजेर ससेयाव जों नार्भास जादोंमोन, खिन्थु जों आथिखालाव जों मोनबाय दायो। जोङो बे राजनिति हान्जानि जुगेदि जिहेतु जों गोबां जौगानाय खामानि मावबोबाय आरो जोंनि सायावनो रायजो राजाफ्रा गोबां फोथायनाया दोङो आरो जों बेखौ लानानैनो जों आवगायगासिनो दं। फैबाय थानाय जि बिसायख'थि जागोन बेहाय जोङो देरहासार जागोन आरो जों गोदान सरकार जों लाबोनो हागोन आरो